Hey everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय लोगोसे गासिखौबो फिन खेबसे बनाय थाबाय लोगोफोर जों दिनै बेरायनो थांनो नागिरदों मा जायगा होनोमोनथाय कक'लेण्डनो बहाबा ओमफ्राय बेखौ नायनो थांनो नागिरदों स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय स' थ' बिदिब्ला थांग्राफोरा गारि सालायनो नागिरदों बेटाफोरा जाबाय लाबो थाव जोबगोन बाबा जों गारि नारनांबा ना देग्ला लाबोदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय कक'लेण्डखौ नायनो हागोन नोंथांमोनाबो आंबो दिनैसो फार्स्ट थांगोन लोगोफोर थांबाय थानोसै बिदिब्ला So guys, मोनफैबाय नालेंखर बागानाव ओमफ्राय नै बारा मोजां जायाखै आरो माबा-माबि गायबावगोनदां ओमफ्राय नै दासो वाल गाथायदों ओमफ्राय नै बेखौ नायनो फैदो जोङो कक'लेण्ड ओमफ्राय नै बिथिंजाय हाखर दं आरो बेयाव नाव दोननायमोनबा थांनो आराम जागौमोन नाव दोनबाथाय मोजांसो जागौमोन आरो बेखौ नायनो फैबाय थेवबो गोजानबाबो बिथिंजाय ओमफ्राय बिथिंजाय हाखर दङ आरो लोगोफोर बिराद ना गिदिर दङ जोंनि माबाबाय थादों नाफोरा ओमफ्राय बेखौनो नायनो होनना फैबाय लोगोफोर नोंथांमोननोबो देखायनोसै आं एसे नालेंखरनि नाजाराखौ भिउखौ एसे देखायनानै र' लोगोफोर नोंथांमोनाबो नायबानो जाबाय बिराद मोजां नुदों ओमफ्राय सान्दुं दुंबा बांसिन मोजां नुगोन माने जों दा मोनायाव फैबाय नालाय ओमफ्राय नै बिथिंजायबो ओमफ्राय नै ओरैजाय हाखर दङ ओमफ्राय ओरैजायबो हाखर दङ आरो लोगोफोर ओमफ्राय नै दासो वाल गाथाय नागिरदों लामा ओमफ्राय नै जिं बिबार गायनाबा बिराद मोजां नुसिनगोन लोगोफोर मानसिफ्रा बिराद फायो बेयावनो ओमफ्राय जोंबो फैबाय आरो लोगोफोर बेखौनो नायनो होननानै लोगोफोर नै नालेंखरनि बिलाइया रानहांबाय बेनिखायनो बारा मोजां बेनो आरो माबा नालेंखर बागाना ओमफ्राय नायखांबाय माथो जेबो नायनो गैया जेनेबा बिदिनो
फट' लानो हागोन आरो मानसिफ्रा फैबाथाय ओमफ्राय लामा सार बियो मानसिनि न'नि लामा सेर-सेरसो बिदि बिफां गायनानै दोनदों आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नायनो फैबाय टाइम पासनो ओरैनो न'आवलाय माथो खालामना थाबाय थानो ना गोदाव सोरावनिखायनो थाबायनो फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आङो न'आव गैया माने आलासि जाफैदो आरो आब'लानाव सानथाम सानब्रैसो जाबाय आरो ओमफ्राय बिनिखायनो मा खालामबाय थानो गोदाव सोरावमोन नालाय ओंखायनो बेरायनो होनना लाना फैबाय आंखौ आब'आ ओमफ्राय लोगोफोर नायबायबो नोंथांमोनाबो माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नालेंखर बागानखौ ओमफ्राय नै फिथाइबो थाइदो थाइनैसो ओमफ्राय नालेंखर बिलाइयाबो एसे रानहांबाय आरो ओंखाय बारा मोजां नुवाखै ओमफ्राय उनाव लागै मोजां जानो हानाय ओमफ्राय नै दासो वाल गाथायनाय दारिफोराव जिं-जिंनो ओमफ्राय बिदि जिं-जिं बिबार गायना होबा बांसिन मोजां नुगोन आरो लोगोफोर स' नोंथांमोनाबो फैयाखैबा फैबानो जाबाय नायफैनो हागोन फैनानै बिराद मानसि फैयोथ' एक्टर एक्ट्रिसाफोरबो फैनाय नुदों लोगोफोर गिदिंनो फैग्राफोरा आदां गादांसो मोनसोबाय थांनोसै दा नायखांबाय नालाय लोगोफोर दा न'आव थांफिननोसै नायखांबाय ओमफ्राय बिदिनो मा होनबावनो आरो स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे आं चेनेलखौ जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर आं बुंनायखौ मिनिबाय थादों इसोरो स' लोगोफोर थांनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन गाखोनांगौ हटेलाव हाबबाय जों नै माबा माबि जाना लानोसै ओमफ्राय टिभि देखायना होदों मालाय सियारामनो आग्लानि फिल्म रल जाना लानोसै ओमफ्राय चावमिन जानो सानदोंमोन चावमिनानो बानायाखैनो ओमफ्राय दा रलखौनो जानानै थांनोसै जोंहा जाखांलायबाय ओमफ्राय जाखांनानै दा नै माबा बयलार बेदर लांफायोनो ओमफ्राय दा बेदर दाननायखौ नेगासिनो ओमफ्राय दा न'आव थांनोसै बेदरखौ लांखांनानै